खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव नोंथांमोनखौ बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ जों बयबो मिथिगौ दि बिटिआरनि दफा बादियै माखासे गामिफोरा सोसनजाबाय आरो गोबां गामिया बिटिआरआव सोसनजानो दंबायो। नाथाय बे समाव बिटिआरआव सोसनजानाय बर'फोरा सोमावसारदों। बिथांमोना दाबि खालामदों दि बावैसो जों पन्चायत बिसायख'थि होखांबाय आरो बे खेबाव मानो बिटिआरनि भट होबावनांगौ बेखौ लानानै गोजोननाय गैयै फोरमायदों माखासे बिटिआरआव सोसनजानाय गुबुन हारिनि सुबुंफोरा, जेराव जोंनो बिटिआर नाङा, जोंखौ बिटिआरनिफ्राय थाबैनो बरननांगौ, जोंनि दाबिखौ मानियाब्ला गोख्रोङै सोमावसारबाय थागोन होनना गोख्रों स्ल'गानजों गोमखांहोदों सनापुर रेभिनिउ भिलेजनि सिङाव गोग्लैनाय गंसिनि गामिनि बर' सुबुंफोरा। बिथांमोना बुंदों जोंखौ हरखाबै बेबादि बिटिआरआव सोसननानै होनाया गनायजाथाव नङा आरो जों बिटिआरआव माब्लाबाबो थानो गोसो गैया। जेरैखिजाया जोंखौ बिटिआरनिफ्राय बोखारनांगौ होननानै दाबि दैखांदों बिश्वनाथ जिल्लानि गहपुरनि माखासे बर'फोरा, जेराव गासै गं 80 नखरा बिटिआरआव सोसनजादोंमोन बर' सुबुंफोरा। बेनि गेजेराव गंथामाल' बर' नखर होनना बिथांमोना बुंदों। दा बिथांमोना गावसोरनि दाबिखौ मानिनानै लानो थाखाय खावलायदों। नैथि खौराङाव दङ आमेरिकान एयारलाइन्सनि गंसे बिरखंआ आरोबाव मोनसे गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथायनिफ्राय एसेयावनो बारग'दों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला लेन्डिंनि समाव इन्जिन फेलिं जानायनि जाहोनाव बिरखंआव अर नांदोंमोन। जाथायनि समाव बयिं बिरखंआव सा 179 दावबायारिफ्रा दंमोन। बेनि उनाव गासैबो दावबायारिफोरखौ गोख्रैनो बिरखंनिफ्राय रैखाथियै बोखारनाय जादोंमोन। डेभन बिरखं गाथोनाव जाथायनि गोबां भिडिअफोरा समाजारि बिजोङाव गोसारदों। बे जाथायाव सासे दावबायारिया जोखोम जादों होनना खौरां मोनबावनाय जादों। ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय भिडिअआव बिरखंखौ रानवेयाव गावनि इन्जिननिफ्राय माखासे उखुन्दै खुनायजों ओंखारबोनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि गेजेराव सुबुंफोरखौ बिरखंनिफ्राय हरखाब दरजाजों ओंखारबोनाय नुनो मोन्दों। माखासे दावबायारिफोरखौ हरखाब जाब्रबथायनि दरजाजों सासे गथ'खौ लाना गाहायाव फैनायखौबो नुनो मोननाय जादों। बिरखंनि इन्जिना माबोरै फेलें जादोंमोन बेखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथि मोन्दों। डेनभार गेजेर हायुंआरि बिरखं गाथोननि बिबानगिरिफ्रा बे जाथायनि सायाव फिनजाथाय होदों। बिथांमोना बुंदोंमोन दि बयिं बिरखंआ जुथाइ रायजो आमेरिकायाव ओंखारनाय समाव इन्जिन फेलिं जानायनि जाहोनावनो अर नांदोंमोन। थामथि खौराङाव दङ उत्तराखंडनि हरिद्वाराव जानाय सुबुंफोरनि खारला खारसियाव खमैबो सा 6 सुबुंफोरा खौरां बुथुमनाय समसिम जिउ गोमादों। रिपर्टआव फोरमायथिनाय जादों दि उत्तराखंड रायजोनि मोनसे गोथार बाहागो हरिद्वारनि मानसा देबी थानसालियाव जानाय बे जाथायाव गोबां गुबुन गुबुन सुबुंफोरा जोखोम जादोंमोन। बे जाथाया गाहाय थानसालिसिम थांनाय समाव जादोंमोन। जाथायनि उनाव मोनसे गुलाय-गुजाय आबहावा सोमजिदोंमोन, जेराव सा 6 सिबियारिफोरनि थैनायखौ रोखा खालामनानै गढ़वाल मण्डलनि कमिशनार बिनय शंकर पांडेआ बुंदोंमोन दि जेब्ला बे जाथाया जादोंमोन अब्ला मानसा देबी थानसालियाव गोबां सुबुंफोरा थुबुर जादोंमोन। गुबुन फारसे उत्तराखंडनि गिबि मन्त्रि पुष्कर सिंह धामीआ मिथिहोदों दि स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्स आरो जायगायारि पुलिसआ जाथायनि उनाव रैखाथि हाबाफारिखौ मावदोंमोन। श्रावणनि गोथार दानाव सिबियारिफ्रा हिन्दु थानसालिफोराव ज' जादोंमोन। बेनि गेजेरावनो मानसा देबी थानसालियाव सिबियारिफोरखौ मोनसे खारला खारसि थासारि नुनो मोन्दोंमोन, जाय जाथाया बे समाव जादोंमोन। नगाव जिल्ला खुंथाया भद्रवा ओनसोलाव फिन गोबां बिबांनि होखारनाय हाबाफारिनि थाखाय साखाफारा जादों। बे खेबाव होखारनायखौ भद्रवा पुलिस थानानि साखाथियाव दिंखाजोना बेंखननि सिङाव थानाय मोनद' थावनिफोराव एभेक्सनखौ खालामनाय जागोन। बे एभेक्सननि सोमोन्दै सनिबाराव दिंखाजोना बेंखन मावख'निफ्राय मोनसे फोसावथाय फोसावनाय जादोंमोन। मोनद' थावनिफोरनि गेजेराव दङ भद्रवा मौजायाव गेकमारी बिलनि 78थि सोरखारि हा बाहागो, बलिस्रड किसामाव 3थि सोरखारि गायग्रा रिजार्भ आरो आहमगाव किसुमाव 288थि सोरखारि गायग्रा रिजार्भ, राजाबारि ग्रान्ड किसामाव थानाय 2थि गायग्रा रिजार्भ, लाकुरगाटा किसामाव थानाय 297थि सोरखारि गायग्रा रिजार्भ आरो बटाबारि किसिमाव थानाय 44थि सोरखारि गायग्रा रिजार्भ। बे मोनद' थावनिफोराव होखारनाय हाबाफारिया थाबैनो जागायगोन। गुबुन फारसेथिं होखारनाय फोसावनायनि उनाव भद्रवा ओनसोलनि थागिबिफोरा बे होखारनाय हाबाफारिखौ बरायदों आरो मख'नो गोनांदि सिगां समफोराव सोनाब नगाव जिल्लानि बैफोर दखल खालामजानाय ओनसोलफोराव बायदि बायदि दाय गोनां जाथायफोर जादोंमोन। मख'जाथावदि 19 दिसेम्बर 2022 मायथाइयावबो नगाव जिल्ला खुंथाया भद्रवायाव मोनसे गिदिर होखारनाय हाबाफारि लादोंमोन आरो फिन आरोबाव बे खेबाव होखारनाय हाबाफारिखौ जागायगोन।
गरेस्वर ब्लक UPPL आरो तामुलपुर जिल्ला XNDB वेलफेयार एसोसिएशना जथायै सावरायनाय हाबाफारि लादों। गरेस्वर फरायसालिमानि अडिटोरियामाव सानसेनि हाबाफारि लानानै 30 नं गरेस्वर ब्लक UPPLनि दैदेनगिरिफोरजों लोगोसेयैनो तामुलपुर जिल्ला XNDB वेलफेयार एसोसिएशना सावरायनाया जालाङो। सावरायनायनि गेजेरजों बारग' NDBफोरनि जेंनाखौ सुस्रांनो आरो फैबाय थानाय BTC बिसायख'थिखौबो लानानै गुवारै सावरायलायो। बे सावरायनाय जथुमायाव NDBफोरनि जेंनाखौ सुस्रांनायजों लोगोसे 2025 मायथाइयाव बारग' NDBफोरा जेरैबादि UPPL दोलोखौ मदद होदोंमोन, बेबादिनो फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थियावबो UPPL दोलोखौ मदद होगोन होननानै फोरमायदों। दिनैनि जालांनाय मेहेरगोनां हाबाफारियाव बाहागो लायो 30 नं गरेस्वर बियाबनि MCLA पबित्र कुमार बर'जों लोगोसे गरेस्वर ब्लक UPPLनि आफादगिरि देबजित ब्रह्म आरो तामुलपुर जिल्ला XNDB वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि अन्जन बर' आरो तामुलपुर जिल्ला UPPLनि लोगो आफादगिरि बिपुल कुमार बसुमतारी, तामुलपुर जिल्ला UPPLनि नेहाथारि बानेश्वर नार्जारिजों लोगोसे गरेस्वर ब्लक UPPLनि गाहाय नेहाथारि उत्पल बसुमतारी, आरोबाव गरेस्वर ब्लक UPPLनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर', गरेस्वर ब्लक UPPLनि नेहाथारिजों लोगोसे गोबां XNDB वेलफेयार एसोसिएशन सोद्रोमाफोरनि बाहागो लानायाव सावरायनाया जालाङो। दुथां सुबुंफोरा असमियाफोरनि आबाद मावग्रा हाखौ दखल खालामनानै सीमा खुन्थियाखौ सिमफायदों। सोनाब कार्बि आंलंनि आसाम मेघालय सीमायाव दुंहाव थासारि सोमजिदों। मेघालयनि लापां उपार कासियानि दुथां सुबुंफ्रा मिरु सोरखारजों लुजानाय सीमा खुन्थियाखौ सिमफायदों, जेराव सिमफायजानाय खुन्थियाखौ मोननै रायजोनि सीमायाव मोनसे जथाय जायगायाव बानायनाय जादोंमोन। साननै सिगां कासिया दुथांफोरा आसामनि आबाद मावग्रा हायाव माइ फोथारफोराव दखल खालामफैदों। आथिखालाव आसाम मेघालय सीमायाव गोबां नांलाय खमलाय आरो दावराव-दावसि जागासिनो दं होनना मिथिमोनदों। सासे फरायसाया फिन खेबसेबाव दरं जिल्लायाव गोग्गानाय लाबोदों। रिपर्टनि बायदिब्ला दरं जिल्लानि देबरनाय कुमारपारानि सासे हिन्जावसा कृषि दासआ हादोरगिरिनि गाइड सार्टिफिकेट आनजादाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननो हादों, जायजों बियो हादोरगिरिनि बान्था मोननो हादों। 22 जुलाइखालि राष्ट्रपति भवनाव खुंजानाय मोनसे गिदिर फोरबोआव भारतनि मानगोनां हादोरगिरि श्रीमती द्रौपदी मुर्मुआ कृषि दासखौ बे सन्मानजों मान बावदोंमोन। कृषिया आथिखालाव दिल्ली मुलुगसोलोंसालिनि मिरांडा हाउसआव ग्रेजुवेट थाखोआव फरायगासिनो दं एबा ग्रेजुवेट खालामगासिनो दं। बे जाफुंसारनाया जिल्लानि फरायसाफोरनि गेजेराव मोनसे रंजानायनि आबहावा सोमजिदों, जेराव गोबाङानो कृषिनो गाहाम हामलायथि बावहरदों। बे समाव सुंद'यै नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बर'नि जोहोलाव NDBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि बागै। बर' रायजो राजाफोरनियाव मोनसेल' सोंथि आरो मोनसेल' साननाय, रन्जन दैमारिया माब्ला उदां जागोन? मख'नो गोनांदि गोबां XNDBनि गोख्रों नाजानाय आरो BTR सोरखारनि नाजानायजों माखासे बारग' NDBफोरा उदां अख्राङाव फैनो हाबाय। नाथाय दासिमबो रन्जन दैमारिया उदां जानानै फैयाखै आरो बेजों लोगोसे माखासे बारग' NDBफोराबो दासिमबो जोबथेसालियावनो दं। रन्जन दैमारि बिथाङा CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव दासिमबो जोबथेसालियावनो दं। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथां गेदेमानि बेल हियारिंआ 2025 जोबनाय समहालागै जागोन। आसा खालामो बिथाङा जाहाथे बे जानो गोनां हियारिंनि गेजेरजों जोंनि गेजेराव उदां जानानै फैयो, मानोना बिथां गेदेमाया जोंनि समाजाव गोनांथि। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।